खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि एसब्रम यूट्यूब चैनलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनायखौ थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चैनलखौबो साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार खालामलांगोन गोजोन्थों। Bakri sebenarnya lama. Try hai. Này béo mà mình thấy á. Bây giờ mà sẽ thấy á. Thấy. Mình thấy vậy. Bây giờ thì bà mình cài Avenger. बिराद मोजां नुखादों बोथोराबो अखा रोमैदोंना मोजां नुथारदों बिबारफोरखौ मोजां मोनो गोसोआ बिबारफोरखौ नुबा सिथ्लायावनो दङ जोंना नै बेहा बारनोनो रोङासै एक्चुअली बे बिबारा दा बायदियाव बारखाया खोमा ना दासो थफिहांदों नै